Do you love me? Beruang. Malas. Janaigan, bipanaigan, bimanaigan. Ikebo judi bekeoba. Pungkos. Ang nungno be laizamko horno samakaimonब्ला हरबाय. Hello लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय माने दिनै माने मिनिनो गोनां आरो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि दिना बिराद स्पेसियेल दे माने नोंथांमोननि थाखाय माने आंनिबो थाखाय नोंथांमोननिबो थाखाय थरायनायनि थाखाय नङा लोगोफोर थरायनायनि थाखाय नङा थरायनाया ओरैबायदि जागासिनो आंखौ फुंनिफ्रायनो माने हरनिफ्रायनो नों दाखालि माने स्टिकखौ बरनानै खोथानांगौ दा मानसिफोरा इखौनो बिगासिनो ना पाब्लिकआ इखौनो बिगासिनो ना होननानै ओरैबायदि जागासिनो गरम जागासिनो माने गावहा एसे लाजिगोन नालाय बेनि कारने ओमफ्राय लोगोफोर आं दिनै भिडिअ बानायनो गोसो गैथ्रामोन दिनै इनि बागै एख' भिडिअ बानायनो गोसो गैथ्रामोन लाभ स्ट'रिनि बागै एख' बानायनो गोसो गैयामोन माने मानो होनोबाथाय गरमाबो गरम माने फेननिफ्राय इसे एरायबानो माने बाब जेनेकुवा गरम आरो लोगोसेनो गगा मोननानै बोरैबा हाल लानो देहायानो थिग नङा लोगोफोर बेनिफ्राय मा जायो हरसे फेन लायो नालाय सोरांसेथ' एसे थान्दा जायो एकदमबारे माने गुसु हाबाबजोबनानै थायो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि दिना ओरैबायदि स्पेसियेल लोगोफोर नायबाय थादो माबायदि धरना रा माबोरै हाल साला मा नाङालिलाय नाङालिनबानो जायो नामा लोगोफोर आं जाय बुस्थुखौ जबान होनानै लादो এই बुस्थुखौ मालाबा फेलें खालामनानै होआ मिथिबाय खर' सानाया उननि बाथ्रा नाथाय खामानिखौ आं साक्सेस जानांगोन जिबनाव मानो होनोबाथाय जाहाथे आं उनाव फस्थायनाङा लोगोफोर जुदि मानिबा खारनफोराव जुदि गारनानै थांनो ओंखारदोंबाबो ओइ बुस्थुखौ इयो गोसोखांनानै फसायफिननांगोन मिथिबाय मा फैयालै मानो हाया हानांगोन मानो होनबाथाय प्रुफ दंजोबो आंनाव इनि कारने आं फारसेनिफ्राय प्रुफ दोनजोबदों मिथिबाय इसलिए प्रूफ रखना भी जरूरी है समझ गया हो माने बा हरनिफ्रायनो माने नाङालै नों मानो दाखालि बरनानै खोथानाय दा नोंखौ जुसि हरबाय दं ना इफोरबायदि बिबाय दंना खालि कमेन्ट लाभ स्ट'रि लाभ लेटार हाबानि स्टिकआवसो सोनानै दोनबावदो नोंसोर हाबानि स्टिकआव सोनानै माबा मोनसे मन्त्र जारि दोंमोन खोमा मा मन्त्र हाबानि स्टिकआव सोनानै दोनगोन जेराव मोनगोन सोगोनालाय आं खोन्थागोन नोंनियाहाय मा आं खोन्थागोन दे इयावदि इयो स्टिकखौ सोनानै दोनदो हाबानि स्टिकआवनो लोगोफोर नोंथां हाबानि स्टिकआव सोरनि हाबानि स्टिक मिथिया इयाव मा लिरनानै दोनदो बे मोननै माबे मोननै बे मोननै माबे मोननै बे मोननैब्रा बे मोननै जाबाय बे मोननै जाबाय पंकज आरो निरुमोननि मोजां मोनलायनायनि फोरमान माने इ समाव ओरैनो माने जानला मानला लिरना दोननायमोन माने प्रुफल' नांगौ नालाय मा हिसाबै दोनखो इयो मा हिसाबै दोनखो नांखागोन ना प्रुफखौ नांखागोन ना हौवाफोरा दोनखायो दोनखायो मा मिथिगौ सोरबा लोगोफोर आं सानबाय मा इखौथ' आं बारा खोन्थाथारनोसै आं नों बायदि गथ'आ इफोरबायदि स्टिक हरनायखौ खिजानिबा हाबानि स्टिकआव सोलायनानै खिजानिबा मन्त्र जारिना दोनदों ओंखायनोसो आं बोरैबा माबोरै फैनाय जाखो आं गावनो नुनो मोनासै भगबानासो मिथिसिगो आरो थरायनानै गोसोखो दा माबोरै थगायगोन माबायदि स्टाइलाव फरायनांगोन लोगोफोर एसे थियेटारनि स्टाइलावसो फरायनांगोन खोमा I love you सना होनलायनाय मानो होनबा थियेटारनिफोरा एसे I love you सना आं नोंनि अनगा नों बायदिया
Seidi pun naksikin baidi gथ'आ Labang burni neng fananen मानो इफोरबायदि फरायबा जानाय नङा आंसो फरायगोन लाबो आंसो फरायनांगोन ना आंसो फरायनांगोन र' लोगोफोर रेडि खालामनानै लाग्रोनि मानो होनोबाथाय आं गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर इमान खस्थ'नि गेजेरजोंबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे लाइजामखौ फरायनो आखायाव लाबाय मानो होनोबाथाय मानसिया बिराद नार्भास जादोंबो गरमबाबो लोगोफोर नुबायना इमान गरमाव आं नोंथांमोननो लाइजाम लाभ स्ट'रि माने लोगोफोर लाइजाम फरायनाय नै गिबियावनो आं नै लाइजामखौ फरायनो आखायाव लाबाय लोगोफोर थरायनाया दा मा खालामनो नागिरदों आं एख' मिथिला मा सानदोंबा गोसोआवबा लाजिखांनायाव दोनोबा बिदा नायगोन बिफा नायगोन बिमा नायगोन इखौबो जुदि बेखेवोबा ओमफ्राय नोंनानो जाखादारा बांला गोसोखांदे ओमफ्राय इखौलाय सोर जुथुमना दोननो दैयाव गोसोखौ जुथुमना दोननाया आंनि माबा मोनसे माबानि थाखाय सेल्फ डिफेन्सनि थाखाय सेल्फ डिफेन्स नङा नोङो सेल्फ डिफेन्स नोंगोना ना लोगोफोर बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबा मोनसे मावथारदो इदि सोना दोनलायदो अ मांग'आ जासबाय नुबाय माथो गिबियावनो लोगोफोरा मोनसे लाइजाम फरायनो लाबाय माबा मोनसे भुल गोरोन्थि जायोबा निमाहा होबाय इमान इन्टारेस्ट नुदों आंगाथ' पायाथै सुरु गाइस नुवाखै जों बुस्थुखौनो पंकज बसुमतारी I love you सना I love you मिलाय मोजाङै फरायालै साफायै I love you सना बिदि होनलायनाङा दे मानो एसे थियेटारनि स्टाइलाव थांनांगोन जों स्टेजाव लांनानै ओरै फैदोरा ओरै माबानिफ्राय टुम्बु गोजौनिफ्राय खिथाहरगासिनो टुम्बु गोजौनिफ्राय माने लोगोफोर थियेटाराव ओरैसो जायो नालाय दा जेनेबा आं स्टेजाव ओंखारहैबाय ओरैहाय ओजा माबानिफ्राय फरायनानै खिथागासिनो बा उनखैजानिफ्राय फरायनानै खिथागासिनो ओरैहाय उनखैजानिफ्राय नङाबा बबेबा गोजौनिफ्राय फरायनानै खिथायो नालाय खोनाफायो नालाय गोसो होनदों लोगोफोर पंकज बसुमतारी होनलायनाय मिथिबाय बेफोरबायदि फरायनांगोन मिथिबाय मा लाजिदों नामा दा नैलाय नायदो लोगोफोर गिबियावनो नैखौ फरायनानै लोगोफोर नैखौ नै गिबियावनो आंनि गोसो गोथारै लिरनाय नैबे लाइजामखौ नों अनजालुआ नों अनजालु सनाया नाजावगोन होननानै सानो दानो लोगोफोर गोलोमफ्रुजोबलांबाय मा होननानै फरायबावगोन आं दा बया लाजियो नामा फराय बा लाजिलां नामा र' बबाव थाखोलै बबेलै आसा खालामो नैनिफ्राय नाजावगोन होननानै आसा खालामो आरो गिबियावनो लाइजामाव मायबाफोर गोरोन्थि बाथ्रा लिरफ्लांदोंब्ला सिगाङावनो निमाहा बिखानाय थाबाय पंकज आं नोंनो बे लाइजामखौ हरनो सानाखैमोनब्लाबो हरबाय मानो हरनांगौ मानो हरनांगौ लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बायलै नै हालालै तुफान आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' साननानै बोरैबा मोनबाय थाग्रा जाबाय सना नों आंखौ मा साननो आं बेखौ मिन्थिया सनायानो गोजा नों मालाबा सना होनखोथ' नों बायदिया जिबनाव नों बायदिया जोंबावना साला सनाया गोजा लोगो मोनदो नालाय आंखौ बिराद बाहादुरखा मोननोथ' खस्थ'लाय मानसिया नि गेजेरावनो बुहुत मानसि इदि टेटारनि रखम फरायनाङा गोसो होनानै फरायलाय स्टिक रखम ओमफ्राय एसे गोदै मिलौदो खोनागोन घटनाया लोगोफोर एबार स्कुलाव मोनहैबाय स्कुलाव मोनहैब्लानो
नोंखौसो फैगोन ना फैया होनना लामा नायफ्लांबाय थायो जिउलायनो नोंनि महर मोखांखौ नुयोब्लासो आंनि गोसोआ गोजोननाय मोनो सना स्कुलाव फैनाय बेफोरबायदिसो स्कुलाव जुदि मोजाङै फरायनानै लानायबा दा नों आंनि खाथियाव थाफैनो नामोन दा बेफोरबायदि बोरलै र' सनाया बोरलै बबेजों गोमाखो सना नों जेब्ला एग्जाम लिरबाय थादों बा एग्जाम लिरनायावबो नुदों आंखो एग्जाम लिरनायावबो नों नाहरदो अब्लाबो आं मानोबा नोंखौल' नायहरफ्लांबाय थायो नुबाय लोगोफोर बिमा बिफाया स्कुलाव फरायनो थिनदो एग्जाम लिरनो खोथाहरदो गोसोथोनाय हौवाखौ नायनानै फेल जाफ्लाङोबा सोर रायलाय जाखोमोन गोरोन्थिया सोरनि होननाया जायो गोरोन्थिया सोरनि होननाया जों लास्टआव दरजा मोखाङाव थाना नोंखौ आं नायहरबाय थादों जिउ नों जेब्ला एग्जाम लिरबाय थादोंमोन माला समाव दरजा मोखाङाव थानानै नुदो इनि गोसोआ आंखौ हिंसा मोनदों ना हिंसा मोनदों गोलोमजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि गरम नुबायना बारजोबसेबो गैया फराय थादोंमोन सना नों आंखौ फरायलायनांला दे नों मिनिनायानो बाराद्राय दे थारैनो जिउनि गनायगोन ना गनाया सना गनायगोन ना गनाया कुइसन मार्क दै लोगो गनायगोन ना गनाया सना कुइसन मार्क नोंजों गोबां बाथ्रा रायज्लायनो गोसो जादों सना बेसेबां थाबावनांगौ आंनाव जेबो मबाइलबो गैया मबाइलबो गैया न'आव थाब्लाबो मा खालामनो जायो हारसिं थाब्लानो दुखुसो मोनग्रा जाबाय नोंजों जेब्लानिफ्राय रायज्लायाखै अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआ एसेबो गोजोननाय बायो गोजोनथारला नों बायदिबोथ' जिबनाव गोलोमजोब्बाय नों गोलोमनाय मा गिसिफोरखौथ' एसे सिबना होलाय लानानै दंबाय दं ओरैनोयाव थांखोलै दे सुखु मायो गोजोन थारला खुसिब्लाबो दान्दिसेनि थाखायल' नोंनि अनगा हारसिं मोनो सना नों बायदिया नों आंनि जिउनि जागोन ना जाया बुंना सना प्लिज डु इउ लाभ मी प्लिज डु इउ लाभ मी Ini lewat kanan na? Do you? Nggak orang bah.
नोंनि अनजालि निरु महिलारि पंकज you my life पंकज you my life What? You're my life. Indra you're my life Kela jangan. Igli mal puri betul. नोंनि अननाय मोन Kuta. Neng ni minyak ontai udin sami jual. मोननो हास्थायना गोसोआ उसाव बादाव सना Oh insa. पंकज प्लास निरु नोंनि Nengi man interview nan puri betul. Nengi kemana ba? Nengi kemana ba? Iki lajam puri bikau kemana kabut kemana nengi cuy. नों बायदिया इबोलाय जामखौ ओरै जाराखौ मिथिबाय Sekarang ini sih nada lagi nih. बुरले Almari usaha deh. नोंनि सिगांनि बायदि अननाय मोजां मोननायखौ आं माब्ला मोनफिनगोन जिउ नोङो बुंदोना बुंरायगोन दे गलाबाय माने लोगोफोर गारनानै जितिया माबा जाफिनो आयाव मोनहैदो आरो घटना एसे नै ओमफ्राय बोरले नों आंखौ गनायाब्लाबो नोंखौनो मोजां मोनना मायो थाबाय थागोन Moजां मोनना थाबाय थागोन मा थामोनलै बे मा थामोन इयो बे नैयो थाबाय थागोन ना बेनो आंनि जोबथा बुंनाय फुल जादो लोगोफोरनि ना लिरनाया आंना जायाखै नोङो जाखादो फरायनायानो रोङाखै गावनो बा फरायनो रोङाखैलाय मायाथ' फरायबोखा थाबाय थागोन नांना नुनाया जायाखैना थागोन गोन ना मोगोनलै मरखमसो दुसुंखैलाय गय जायो मा मानो जायोलै गावासो इनो दे नोङो दे आंनिखौ सिनायखाया बेनो आंनि जोबथा बुंनाय सना बा जोबथा बुंलायनोखै मिस्टिखौ मालाबा सना नुगोन नामा मानो सना होनबाबो सना होनाबाबो इनो मिथिबाय इनि नङा सनाखौलाय मा हिनजावफ्रालाय नोंदो आंदोबाबो ओरै मालै सना होनलाय आरो लोगोफ्रा होना मालाय हिनजावखौसो नों आंनिल' आंखौ मिथिया सना गुबुननि नों माब्लाबाबो जानो हाया पंकज जाफैमारबायसो थैदो ओरैनो लिरदों नों बायदिया मिथिबाय नों आंनि जिउनि सना माने फोथार मायो बे नैयोलै नैयो फिथर सना फिथर नङा ओमफ्राय सना फिथर umanlay nih umanlay Munbaran bayi niru moilari Pungkos tadi reply orpin sona please nayo ang denane थागोन नोंनि फिननायखौ जोबथैबाय लोगोफोर आलालोगोफोर जि गरमाव थानाय आं प्रेसार उथिजोबलांगोन आङो बसालै गुरु बेंजलदि गुरु इतना भी मत मामला गरमा लोगोफोर दसे एक सेकेन्ड लोगोफोर
आंथ' फरायै मिनियै मेंजोब्बाय ओमफ्राय दा लोगोसेनो फरायनायखौ आं गांसे फरायनो होननोसै मानो होनबाथाय नैबे गांसेयाव बिराद मेन खोथा दङ ओमफ्राय दा थरायनायखौ गाव जेरै सिगाङो सायरि फरायोमोन गोदै सायरि फरायनानै जेरै गाबोमोन नो नोंथां इखौ फरायनानै हो लाजिनो नाङा नोंथां दे सिगां सायरिखौ जेरै फरायोमोन मा मोखां खिथिनायलाय दे खुगाफोराथ' जाख्ला जानायसो दे अख्लाबनार जानायसो खयथ' गरम नै नुबायना सान्दुं नै जोंख्लाबजोबदो बेथले जिबनाव दे फरायदो बाबार एसे गोदैयै फराय मा होननानैलाय दे पंकज बसुमतारी गोजाननि सब फरायदो सनायानो गोजा आं नोंखौ गिबिनिफ्रायनो मोजां मोनबोदों एसे स्पिडै फरायब्रा गोदैनो सना आं नोंखौ गिबिनिफ्रायनो मोजां मोनबोदों जिउ थेवब्लाबो नोंजों आं गोबां खोथाखौ नोंजों गोरोबनो हायाखै सना नोंदि आंखौ एसेबां थार गोसोजों गिबिनिफ्रायनो गुबै अननाय मोजां मोननायखौ होबोदों गोसो होनानै खोनासं लोगोफोर गोबां थगायबोबाय गोसो होनानै खोनासं थगायबायानो नै गुबुनखौ मोजां मोनला होनना नोंनि सिगाङाव बुंखांनायनि उनावबो आं नोंनि सिगाङाव जि खोथा बाथ्रा बुंदोंमोन आं बेखौनो लाखिनो हायाखै जिउ नुबाय बा गुबुन सेंग्रा बायदिमोनब्लाथ' नों आंखौ माब्लाबानो नागारनानै थांसिगौमोन सना आरो आं नोंखौ जबरदस्तिबो मोजां मोननो सानाखैमोन नोंखौ गोदै खोथा बाथ्रा फोलानानै नोंखौ बोजबना लायाखै आं जिउ नोंनो आंखौ गावनि जिउनि असे सानदों आरो नों आंखौ बोजबनानैबो लाफिनदो सना आरो नोंदि आंखौ बोजबफिननायनि लाइजामखौ आंनो हरदोंमोन अब्ला आंबो नोंखौ एक्सेप्ट खालामना लादोंमोन अब्लाबो नोंहा गिनाय फैग्रा जाबाय जानांगौ सना खेबसे थगायब्लाबो जेबो नङामोन आंदि नोंखौ खेबनै खेबथाम थगायदों थेवब्लाबो नों आंनि अनगा गुबुनखौ जिएब खालामना लायाखै नोंनि अननाय मोजां मोननायादि एसेबां गोथार सना आं माब्लाबाबो बावनो हाया नोंनि अननायखौ सैथो गोसोजों मोजां मोननाय नोंनि सना नों जुदि आंखौ गावनि जिउनि असे खालामना लानो सानदोंब्ला आंखौ नों जुलि खालामना लानो सानदोंब्ला प्लिज नों आंखौ सिगांनि खोथा बाथ्राखौ बावगारनानै गोदानै फिन नों आंखौ हाजासे अननाय मोजां मोननाय होफिनदो आं बेखौनो आसा खालामो नोंनिफ्राय आरो जेबो लुबैला सना आंनि साननायखौ जाफुंहोदो जिउ नों सिगांनि खोथाखौ बावगारदो आंनो नोंनि अनगा गुबुनखौ नांथारला आंनो नोंखौल' नांगौ नोंखौ आं सिगांनि बायदि थगायना मोजां मोनला फंसेबो खोथा बाथ्रा लाखुमाला नों आंखौ सोरजोंबा थांफानाङा बुंब्लाबो आं थांला जिउ आं नोंनि बारगा खामानि मावथारला सना नोंनि अननाय मोजां मोननाय मोनाब्ला आंनि सिमाङा जाफुंनाय नंला जिउ नों जि डिसिजन लायो बेनो आंनि सना नों आंखौ थारैनो जुलि लामारगोन ना लामारा जिउ आं नोंनिफ्राय बेनि फिननायखौ खोनासंनो गोसो जायो नोंखौनो नेनानै थाबाय थागोन आं सना जेब्लासिम नों आंखौ जुलि लानानै थाङा आं सिगांबो बुंदोंमोन नोंनि अनगा गुबुननि जाला होननानै नों जुदि आंखौ
लाङाब्ला आंनि बे खुगानि रावाबो जाफुंनाय नङा जिउ जिउआनो गोजा नों जि बुंनो गोसो रिप्लाइ खालामब्लानो जाबाय माथो नों मबाइलबो मायो रिप्लाइ खालामब्लानो जाबाय माथो नों मबाइलबो बायला सिमबो दिहुनला नोंजों गोबां खोथा रायज्लायनो आं नोंनि सिगाङाव बारा खोथा बुंनो हाथारा रावानो गवा मबाइलब्लासो आं मोजाङै रायज्लायगौमोन मावजि सना एसेनोसै नोंनि अनजालि दिरु महिलारि जाबाय दे जिबनाव नों बायदि गथ' जोंफोर थगायनो आय' नैखौ फरायथारनोसै आं माखो आइ लाभ इउ सना नोंनो आंनि जिउनि सना सब सना गोजा अनसुला जिउनि लोगो थारैनो नों आंनि जामारगोन ना जाया आंनि खर'नि समाय लाना बुंगोन आं नोंनि अनगा गुबुननि जाया नों आंनि लिरना हरनायफोरखौ फाल्तु दासान जिउ ओरैनो लिराखै आइ लाभ इउ टु पंकज नों बायदि गथ'आ लोगोफोर मथा मथि खनथामसो थगायनो जुजिदोंमोन आं हायासै जाफुङासै थगायनो जुजिनाया नों बायदि गथ' जोंफोरखौ थगायनांगौबाथाय फुल एक्सपिरियेन्स गोनां जानांगोन सैथो गोजोननि सेंग्रा नों बायदि गथ'आ जिबनाव माने बेलेग बुंलांनायबा नोंनिखौ बादोन आङो जेनेबा जायफोराबा बिदिनो लाभ लेटारखौ फरायनो होदो बेनि थाखायसो जेनेबा एसे फरायबाय आरो ओमफ्राय सोरबा गाज्रि मोनगोन जेनेबा बेफोरखौ मानो ससियेल मिडियायाव होनांगौ दिनांगौ होननानै गाज्रि मोनगोन ओमफ्राय गाज्रि मोनाबानो जाबाय एसे मोजां गोसोदो नायबानो जाबाय मानो इयाव बया जों मायबा बयाखै नामा थेवब्लाबो खायसेफोरा बुङो नालाय ओमफ्राय आं एडभाइस होनो सानो आरो बिदिनो गोदै बुंग्रा सेंग्राफोरखौ माने आं बुहुदजों थगायजादो आरो माने आं खोन्थागोन सिख्लाफोर खोनासं माने बै समाव इदिनो मोजां मोनलायफुनाय ओरैनो क्लास 8, 9, 10 समाव इदिनो गोसोफोरा उरां फारां जायोना बे समाव माने बोजा बोहैलांगोन निजिखौनो हमना मोना बेबायदि मोजां मोनलायफुनाय टाइमाव गोसोखौनो माने हमदांना मोनखाया आरो बोजा मा जागोन रावबो बिमा बिफानि बाथ्रायाबो खर'आव हाबा रावनिबो बुजायनायखौबो राव माने मानिनो गोसो जाखाया आरो ओमफ्राय इदियावनो माने उसाव बादाव गोसोआवनो सोरजोंबा गोसो थोफ्लांगोन सोरजोंबा फदनो हाबा जाहैफ्लांनोबो हागौ इदि आरो ओमफ्राय आंबो इदिनो सानै साथाम सेंग्राफोरखौ गोसोथोबाय थादोंमोन ओमफ्राय गांगा टप्पायानो आंखौ रियेल मोजां मोनखादों आरो ओमफ्राय आंसो इखौ बुहुद बार थगायनाय रखम जादों ओमफ्राय रावबो सिख्लाफोरखौ लायाखै दे लोगोफोर ओरैबायदि गोथार गोसोनि मानसि नों बायदिया जोंफोर बायदिखौ माने खुलुमनांगौसो नों दा आंखौ मिथिबाय जिबनाव ओमफ्राय माने आंनाव मोनसे साननाय थाबाय थायोमोन आरो जेनेबा उनावसो आं माने भाबिजुबना मोनफिनदो आङो गांगा टप्पाया मालाय इदिनो आंखौल' मोजां मोनो नालाय आंखौनो मोजां मोनना थाबाय थायो ओमफ्राय आं सिरि सिखाव इदिनो बेलेग सेंग्राफोरजों रायलायबाय थायोमोन माने सोरबा सेंग्राया माने गोदै रायलायबानो इयावनो आंनि गोसोआ बोरनानै माने मोजां मोननानै इसोरजों रायलायग्रा जायो माने मबाइल लाफुनाय टाइमाव मोनहैबाय आरो समाव ओमफ्राय इदिनो उल्टा पाल्टा गारलायलायनाय जायो मालायनाय जायो नांलाय खमलाय जायो उनावसो माने बेलेगफोरनि गोसोखौ मिथिजोब्बाय आरो माने इसोर फाल्तु गोजा होननानै ओमफ्राय माने गांगा टप्पाया सैथोमोन आरो नों बायदि गथ'आ ओमफ्राय ना गांगा टप्पाया इदि रायलायबाय थायामोन माने इदि हं बाथ्रा दिहुन रायलायनोबो रोङा ओमफ्राय आं माने आब्रासो इयो होननानै आं गोसोखौनो होआमोन इखो नोंगौबा नोङा नोङा फंसे रायलायगोन थांना हाबा थांना होनो होनगोन आरो इदि माने जर जबस्ति गैयामोन आरो सेन्ट्रेलखौ बिजायनो खोथाया माने दे खोन्थादो सेन्ट्रेलखौ बिजायनो दालाय जोंहा गामिया खाथिखा नालाय इदिनो आं माने रायलायना थाबाय थादो आरो ओमफ्राय ना गांगा टप्पायाथ' न'खौबो सिनायखायो नालाय ओमफ्राय आं बांसिन जोंहानि न' खायाव थानानै फन रायलायबाय थायोमोन न' खायाव माने जोंहा आनैल' थायो नालाय ओमफ्राय बाबामोन थानायावथ' न'आवथ' रायलायखाया आदामोन दं बाजैमोन दं रायलाय जाखाया नालाय आनैलानाव थांना रायलायबाय दंमोन आरो ओमफ्राय आंनाव बेसेबा फन हरदो आरो गांगा टप्पाया
ओमफ्राय फन हरबाय थाबाय ओमफ्राय बिजि आरो ओमफ्राय बिजिखौ आङो दानना हरबाय थादों आङो ओमफ्राय बेलेगदो रायलायदो ओमफ्राय इदिनो सोरदो रायलायदो होनबाथाय आं थगायहरो हे आमुगदो रायलायदो लोगोदो रायलायदो होननानै थगायहरो ओमफ्राय इदिना खालि आंखौ माने इयो कन्टेक्ट जाखाबाय खननै खनथाम गारबाय नालाय ओमफ्राय ना थांनानै माने इयो साइकेलदो ना फार्स्टनिया नोंहा इ न'खायाव थांनो साइकेलजों थांदो फार्स्टाराव खननै जादो दे आं फार्स्टनि खोन्थानोसै इनो दे फार्स्टनि खोन्थानायानो फार्स्टनियानो इयो ओमफ्राय ना थांनानै इयो आंखौ नुदोब्रा थांनानैथ' इयो नुहैबाय लामानिफ्राय ओमफ्राय नुनानै आंखौ माबा हरबाय जेनेबा नुग्रा ओमफ्राय आंखौ नुहोना होदो जेनेबा आं इयाव फन रायलायथारदों ओमफ्राय लामाखै फैना होबाय नालाय आं नुहुरबाय इखौ नुहुरनानै हे थैबायलै फैबाय होननानै खारलांबाय आं न'आव ओमफ्राय खारलांबाबो आनिलानाव फैनानै फैगोना फैया होननानै आंखौ लेंहरबाय आरो ओमफ्राय फायगौ मोजां होननांसिगोन आङो मानो होनबाथाय बिमानि लाङा रावबो गैयामोन दे जा जुदि मानसि थानायबाथाय मा जागौमोन आंबो मिथिया आंनि जिजों बुनार जागौमोन आंनि जिजों बुनार जागौमोन याथ' मालाय ओरै बारि गोजा न'आव खारलांखाबायानो आंसो बुनार जागौमोन खारलांबाय ओमफ्राय दाना थिग गिबाय आयौ आंखौथ' इयो फन रायलायखुमाबाय थानायखौनो नुबाय आरो आंबोथ' खारफ्लांबोबाय थैबाय बेथो होनना थिग गिदो आङो ओमफ्राय गांहाथ' बाय उपाय गैया मबाइलाबोथ' दा गांहाथ' पानिनो आंनो बायना हरदोंमोनलै लोगोफोर मबाइल फिसा किपेडनि नालाय ओमफ्राय फैफिननांबाय फैबाय गिलुं गिलुङैनो फैनानै सिमखौ एरख'बाय आसला ओमफ्राय सिमखौ एरख'नानै मबाइलखौ इनो बुफ्लेना गालांबाय आरो ओमफ्राय उपाय गैया मा होनबावनो गाबनोबो ओंखारा इ टाइमाव माने गोसोआनो उरां फारांखामोन नालाय गाबनोबो ओंखाराखै सोरदो रायलायबावगोन दा होननानै भाबिना थाबाय आरो सिमखौबो लांबाय मबाइलखौ बुफ्लेना गावहा थांबाय आरो ओमफ्राय सेन्देलखौ बिजानालाय सेन्देलजों माबा इयावबो इदिनो जादों माबा मोनसे लेंहरनायाव फैनिब्रा माने इयो लामायालासे लेंहरबाय थादोंमोन खोमा ओमफ्राय आं थाङाखै नोंहा फन रायलायनायानो फन रायलायखुमाबाय थादो आङो ओमफ्राय नों बिजि मोनदो ओमफ्राय ना जै क्रेकसो होननांगोन नोंखो रागा जोंबा माने हमथाया न'आव लागो न'आव थांनांगौ नामा इदिनो इदि होननानै माबायाव लोगोफोर इसानि जिथु न'खायनि हाबनाय लामाया इयाव थांनानै आं बेफोरबायदि गरम जायो थादों आरो ओमफ्राय आं आरो थाङा गिनानै माबा मोनसे खालामगोन बिदि सानो ओमफ्राय बुनायाथ' बुवा आरो बुनो हाया थेवब्लाबो आरोलै ओमफ्राय गिबाय आरो आंहा थांला आङो ओमफ्राय ना फैगोना फैना ओमफ्राय उपाय गैयो आं थांथारबाय गाख्रबबाय थाबाय नङाबा लासिं सिं बिमा बिफानि सिगाङाव लासिं सिं खालामफैगोन होनना थांबाय आरो आङो लामाया लासै ओमफ्राय थांनानै बुदोंमोन बुहां जादो सोबायां जालायोब्रा सोबानो हायासै ओमफ्राय मा खालामनायलै फार्स्टआवनो सेन्देलखौ होग्रोदोब्रा लोगोफोर लास्टआव नङा लास्टआव नङा नों खाथियाव फैयाखैब्रा आंनि खाथियाव फैयाखै नों गिनानै मथा मथि इनिफ्राय लोगोफोर जों जनायनिफ्राय 2 घन्टाया 1 घन्टासिमाव थाबाय थादो ओमफ्राय आं आरो इफोरबायदि गारि सायाव जनानै दंगासिनो ओमफ्राय इफोरबायदि घन्टासोनिफ्राय फैथारला आंनि खाथियाव फैलानो इयो लोगोफोर इदियानो थाबाय 2 घन्टासिम थाबाय थादो इनिफ्राय आंबो नायबावगो गारिनिफ्राय ओंखारनानै सेन्देलखौ लानानै बोरैबा Nana farniku kubide. Farsidu kubide. Oमफ्राय farsiku गारना गालांबाय आरो मान नांबावगौ जाबाय फुख्रियाव थाइबाय नालाय मोनसेया गंलाया आरो बोरै ओमफ्राय नांबा मा जागौमोन होननानै गावहा थांबाय ओमफ्राय दुखु मोनबाय आरो आङो ओमफ्राय दुखु मोननानै ओमफ्राय दै गोथौआवनो मस्त' फुख्रि आरो फुख्रियाव सेन्देला थाइबाय नालाय सेन्देल गोथौआव नांफिनगोन ना इनो साननानै इ सेन्देलखौ आङो लायदो आङो दै गोथौआवनो दै गोथौआवनो हाबनानै सेन्देलखौ लायनानै प्लास्टिकआव सोना दोनफैदो न'आव नों बायदि गथ'आ जिबनाव सेन्देलखौ बिजालायदो बेफोरबायदि जोंनि काहानिखौ खोनासंनोबाथाय नेक्स्ट भिडिअ लाबोगोन जों लोगोफोर मानो होनोब्लाथाय मोनसे भिडिअआवनो बुहुत गोलाव जायो नालाय ओमफ्राय ना लाइजामखौल' फरायग्रोनानै दिन्थिबाय आरो लोगोफोर लाभ स्ट'रिनि माबा मोनसे सोंनोबाथाय लोगोफोर कमेन्टआव
Q&A खालामहर रुमाल हरदोंमोन आं आंगा थुपानै रोसि दाखदोब्रा नामखौ लिरनायखौ सुना दोनलायबाय नामबो लिरना दोनलायबाय नै ओइ नुवाखै ओरै निरुपम गसमावसो लोगोफोर मेंजोब्बाय बिराद मेंबाय गरमथार